माने हेल्प होआबालाय सोर होनो सोरबा बेलेगखौ दांनो होगोन दा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे जोंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय जोङो दिनै एसे बेलेग जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना जोंखौ फरायनाय बेरायनो लांनो नागिरदों बा मालाय अनलायलायसिदों नि देलाय होआबा निजेनि गावबागाव हौवा हिन्जाव माने हेल्प होआबालाय सोर होनो सोरबा बेलेगखौ दांनो होगोन दा आरो सोरबा जुदि एसे दांबानो फटक लाबानो दाय जायोबा होमबा आरो मोदोम दांबाथ' बांसिनसो दंबावो ने मा होनगोन आयो औ फोथायलायबावासो ओरैजानि मिस तरायनाया बेनिया मालाय दख'ना गोदान नोंसोरना गोदान नङा नङा इनिया गोदान नङा जोंनिया गोदान मोजां लायथारबाय नालाय खावलेन आंबो बेखौ मोजां नुखादों आङो मोजां नुखाथारखादों बेखौ फार्स्टनिफ्रायनो लानसै नामा होननानै जाबाय थाखादोंमोन आङो ओमफ्राय नोंखौ लादो होनना बुंबाय आं नोंदोबो समायगौमोन आरो आं उनाव लानसै माने बिदिखौ लानांला बिदि कालारखौनो ला बेखायनोथ' जिखुनु जाया आंनो बे कालारखौ नांगौ आरो बिबारखौ बेलेग लाबानो एखे नङाबाबो ओमफ्राय आङो बेखौ लाबाय नै बेनिया जाहैबाय माबा दौदिनि जाखांबा मोसानाय औ दख'नाया माने गानथाराखैमोन आं बिदि दख'ना गोजाखौ ओमफ्राय गाननो लुबैनानै मोजां नुयो आंखौ लाबाय आरो दे देखायलाय नै बेसे साफा नुयो ना हामपेखौ मोजांथार नुयो हायथुदोलै मा बाथ्रा मोखाङा देहायाथ' दङना नै बेसेबा साफा नुखायो मालाय नै जोंहानियासो खामानि गैया नोंहा गावासो माबा समाया होननानै बिराद थार बियो जि हांगादावरा हिनजावखौ जोंनि सिगाङाव ओमफ्राय मोजां देखायफ्लांसै आरो एसे साइड जाबानो ओरै देखायलाय जागोन माइबा माबा ओरै दुस्र'लाबायबाय मालाबानो फैबायानो ओमफ्राय ओंखारखांबावबायानो दसेनो जों जाबाय एडभान्स मानसि नालाय एसे एडभान्स जानायखौ लुगैयो आरो नोंसोर दैले एसेबाबो माबा जाखायो लेट जाखायो जों आरो मालायफोरनि बायदि माबा मेकआप दाफबबावा जोङो स्पिड जानांगौ मानसिया एसे स्पिड बेनिखायनो जों स्पिडखौ लुगैयो बिदिबा मा जागोन संसारानो गेलथाया स्पिड जानो नाजा बेनिखायनो गासिबो हान्थुफ्रानो मावलाजोबो आंना बिदिबा जोंनाबो बुङो मारामा दाबो ओंखाराखै आयौ दहायनो ओंखारदोंमोन दाबो ओंखारखाङाखै होननानै बुंबाय थायो आरो बिदि होनबावो ओमफ्राय गावा दाबो जायाखै साजायगासिनो ओंखारहैगोन द' नोंसिनिया दा लेट जागोन नोंना होनलायबावगोनसै आंखो ओरैबायदि दैमु दाबो जायाखै होनदोंना नै हे भगबान नोङो हिनजाव ना हौवा हिनजावसो हाम्पेया हौवा ना नोङो हौवा फिसाजोखौ देलाय होखांबावबायसो आङो मालाय हाम्पेयासो जाग्रोलायलांबाय दे फैद' ओइनो फैबाय कटसो गानबावगोन बिथाङा कटसो गानबावगोन बिथाङा नै खिजा लांग्राया खावलायानो माने इना गहां जाबाय नै गोजा जाजोबखायोनो जारुनो जाबाय बिदिनो जायो आंना बिदिनो गोजां बोथोरबा बांसिन गोबा मोखाङा रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय जोङो बेरायहैनोसै आरो आं लानानै थांनोसै आरो मानासाव बेरायहोनो ओरैनोबाबोथ' जोंनि जायगाफोरा हिमालय हाजोफोरा गोजान जायो नालाय बे मानासानो फेमासबो ओरैनो खिथिनानै लाना फैनोसै रेजर्टफोरावनो एसे बेरायना फैनोसै मोसाहोनानै लाबोनोसै आं दा थांनानै मा खालामहैनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन जुनारफोरखौ भाग्य दंबा खाथियावनो नुगोन सिङाव हाबलायनाङा ओमफ्राय नै बिथिं थरायनाया जोंहा देलायनानै रेडि जाबाय एक्ट्रिस बायदि माने एक्ट्रिसानोखा एकदम अखाफोर गावदांथारमोनलै नैबेनि बेलेगसोलायबाव जकार ओमफ्राय नै बिथिंबो नै जोंहा बिथां जर्टिस बर' हारिनि कमेडि ओमफ्राय नैथिं जोंहा बाजै किटि दङ
मालाय बेना दामिथारलै नै मोदानलायनायथार दख'नाया मैयासो बायदों 50,000नि दख'नाया सब दामि जोब ससमायाबो दामि ससमायाबो थाइलेण्डनिफ्रायसो लाबोनायनो बिथाङा नोंना एकदम सिख्लाफोरखौ बोरैबा नुदों माथो ससमाया गलमालनि बायदि नै बेटायाबो बिथिं बार्थडे बया बार्थडेया जोबखांबाय थांसिगोन सरासतिनि स्कुल बन्द होदों हा बार्थडे बय नंला माथो होमबा हा मा बय जागोन दिनै नर्मेल बय कमेडि बयसोदां सिङावथ' जोङो हाबा आं गियो माने ओंखायनो जोङो दायो अबावबा रिसर्ट ओमफ्राय नै बेनो आरोना मानास गेटआ मेन गेट गांगा थफाया मोनफैबाय नै ओरैबायदि धनिष्काया गेलेनो गाखोनो जि हाउस आरो नायलाय माबायदि ओइ गोलैयो गाखोआ मामा नों हाया गोलैयो गाखोआ ओनै बैयाव जिराय गाखोआ गोलैयो नै साना फिसालाया जोंखौ गोलैयो मामा गोलैयो ओइ नै दादाया गोलैबावनो जोङो दायो फैयै नैबे मा रिसर्ट होनो आसखासो हाबबोबाय सिङाव ओमफ्राय एसे बेरायलांसै होननानै इसेबांथ' माबा गैया ओमफ्राय फैनाय एसे हाबलांसै होननानै फैबाय आरो जों एसे रिल्स खालामसै सिनारिफ्रा बेनो आरो जि गाखोनो दावराव नायलाय बिदाया गाखोनायखाय गोलैगोन खनसेबावनो गोलैयो बेयाव फै बेयाव हमथा नोङो ओइ इयाव माबाया दानि माबाया होमबा जि गोसा गोलैदों बेयाव हमथाबानो जानाय गोसाया दे हमथा बा धनिष्काया इसे मोजां गाखोदों मोजां नङा बेला जादों ने खुग्लुबगोन थयो थांसै दादामजों बिलाइसो बाहेरायाव थांगोनदां इयो र' थाथ' र' बाबाया इथिं फै ओंखारबोफिन नोङो फै ओमफ्राय इथिं हमथा फैद' ओइखायथ' नोङो ओरै फैलाय नोङो फैग्रोलाय मामा र' दल'था र' बाबाखौ नेथ' ओरै फै नोङो फैग्रोलाय हमथानो हागोन ना नों गोजौ मानसिया आं मोनहास'आ इथिं हमथा हरदोब्रा इनि गोसोखौ गोजोन होनांगोन ना एसेबाबो गथ' मानसि नालाय जाबाय ने गोलैयोथ' दाहाय गाखोफैबावगोनथ' ओरैबायदिहाय गथ'फोरजोंबाथाय ए दै गोनांसो लोगोफोर जोङो दायो ओंखाम जानोसै आरोना रिल्स लाखांबाय एसे जानायनि जाबायसै जानायानो दिनै जोंहाथ' दिनै निरामिस नालाय मानसिफोरा ओंखायनो निरामिसै जानोसै बियो माबा मैखुन मासरुमजों पियाज बायदिसिना ओमफ्राय संख्रिनोलै हरग्रो नै बिथिं हाय आरो जा फरायनायाबो हायनानै जाबाय नै हा बाल्थिङावसो नै बाल्थिं फिसा दालिया बिसिनाबो चिकेन
जोंहा दिनै जाया नालाय मासरुम जानोसै ओमफ्राय नै नै लोगोफोर जोंहा दायो एसे रिल्स खालामखांनानै फैबाय थांसै जोङो दायो एसे माने बुरजायानो खालामबाय जोङो मेंबाय गोलोमफ्रुलायबाय गोजां बोथोरबाबो गोजांनाय बोथोरबाबो दायो जोङो थांनोसै आरोना लोगोफोर नै जोङो फैयै फैयै दावराय नुफैबाय नै दावराय अबे फुवारदों ए इथिं नुहुरदोंना नोङो ना दिनिसखा नुदों दावराय नुदों बयबो थाथ'नानै नायहरजोब्बाय नै जोङो लोगोफोरजों दायो मानासनिफ्राय फरायना मोनहै न' मोनफैफिनबाय आरोना माने इसिनावनो जों हरखादों नालाय ओमफ्राय जोङो मानासाव एसे बेरायहैदोंमोन बेरायनानै फैबाय ओंखाम जाबाय रिल्स लाखां आरिखां दायो न'आव मोनफैफिनबाय आरोना थ' दायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै गाबोन लोगो मोनफिनगोन गुड नाइट बाय उन्दुनोसै आङो उन्दुथारबाय भिडिअ बानायनानै मेंबाय जोङो जि मेंबाय आयौ